Hello, and welcome back to the Sifung The Melody YouTube channel once again. नोंथांमोनखौ दिनैनि बे 2022 Q&A भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि Q&A भिडिअ आदाजों लोगोसे आंबो बरायबाय। खुलुमबाय गाइस, आदा आरो प्रिटिजों लोगोसे आंखौ गासिखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं। दिनैनि नैबे Q&A भिडिअआव नोंथांमोननि गासैबो सोंनायनि फिननायखौ मोनजोबगोन। सो भिडिअखौ लास्टआव लागै नाय, अब्लासो नोंथांमोना गासैबो सोंनायनि फिननायखौ मोनजोबगोन। सो दिनै जोङो नोंथांमोननि गिबि खेब कुइसननि एन्सारखौ होनो आखायाव लाबाय। सो हियर यु गो। ओहो, MX भास्कर नामखौ आं फरायनो रोंदोंनाखै खिन्थु मोनथिया आङो। नोंथांमोननो स्क्रिनाव होदों नै फरायना नाय। AXOMX भास्कर बिथाङा सोंदों मा आदाया हराव उन्दुनाय समाव खिनो ओंखारोना ओंखारा? Yes भास्कर, माब्लाबा फालौ गोसा जाब्लाथाय ओंखारो। नेरसोन बसुमतारिया सोंदों नोंथांनि मेगना मानो बुथेथे, मानो रिसा गैया हो जारौ मैना? मा होनगोन दा? मेगना बुथेथेद्रायनो माले आंनालाय। राम बसुमतारिया आंनिसिम सोंदो धनन्जयनि एजआ बेसेबां? आंनि एजआ 16, डिसेम्बरनि 4आव, ओमफ्राय सना 2005। बोरायबाय आंबो। ओमफ्राय धनन्जयनि क्लासआ बेसेबां होनबा 8। आंनि क्लासआ 8। नेक्स्ट कुइसनखौ रिंखां बर'आ सोंदों आगैया दासिम बेसेबां बैसो जाखो? I guess pretty right? Okay, so बियो 14 years जाबाय and now it's running. बैसोआ बारिगासिनो but she is now 14 years and सोंदों बिथाङा मा आगैमोनहा नखराव साबेसे दं आरो आगैया दा बेसेबां क्लासाव फरायगासिनो? अके, सो बिस्रा दा सानै दं नखराव, दादिदों आरो प्रिटि, एन्ड सासे दंबावोमोन सिस्टार, सो बियो हाबा जाबाय। सो दा न'आव सानैल' दं, प्रिटि आरो दादि। अके, एन्ड बिथाङानो सोंबावदों आरो आगै नोंसानि आइ बाबाया मा मावो? प्रिटिनाथ' जेनेबा मादारा एक्सपायार जालांबाय, फादारा दा मा होनना बुङो बेखौ लेबार मावो आरो बिब्दिनो नखरा सोलिलाङो। एन्ड थेंक इउ फर आस्किं द कुइसन। धनन्जयनि फेमिलि जोंहा फेमिलियाव साब्रै, आं दोङो, आइ, बाबा ओमफ्राय आगै। अनिता बसुमतारिया बुंदों आंनि जिरख'नाय अन्थाव बाथाव जायलि प्रिटि सना आंनि। अके, थेंक इउ सो माच, थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय एसेबां अननाय होनायनि थाखाय। एन्ड नेक्स्ट बियो बुंदों जि आइ मिन सोंदों नों दा सान्दै बेसेयाव फरायगासिनो आरो नोंहा नखराव? अके, सो दा प्रिटिया क्लास 8 मोनबाय एन्ड क्लास 8आव फरायगासिनो, दा बिनि एग्जाम सोलिगासिनो दं। बिथाङानो बुंबावदों थाब देर, दानो गाज्रिखौ सानथ'नाङा, माने BFनि बादै। अके सना, थेंक इउ सो माच। नोंथाङा जि बेखौ सानदों, दा प्रिटिया बेफोरखौ जेबो सानथ'वाखै, मानोना बियो दा फरायनायखौ आरो गावनि जिथु थांखि बेखौ मोननो थाखाय हांखुर। दा प्रिटिया बिनि बागै सानथ'वाखै, उनाव जागोन जि जानो लागा, दा फरायगोन आरो फरायनायनि लोगोसे नै गाव जि जानो लुबैनाय पेशन बेखौबो बियो लांफागासिनो। एन्ड द्याट्स इट, थेंक इउ। दा नेक्स्टखौ फरायनोसै। गोरबो खाख्लारि बिथाङा सोंदों नों मा ओंख्रिखौ जाना मोजां मोनो आरो नोंनि फेभरेट हिर'आ सोर बर'निया? आंनि फेभरेट ओंख्रिया बुहुद दोङोलै, आंना मोनसेल' नङा। सबाइ खारै, ओमफ्राय अनला खारै, ओमफ्राय दालिबो मोजां नाङो, खिन्थु सबाइ आरो अनला खारैया बेस्टसिन आरो। ओमफ्राय आंनि बर'नि फेभरेट एक्टरा सोरां, बै गान्जा फाग्लानि एक्टरखौ मोजां नाङो आङो बयनिफ्राय। नामा सोरां, खिन्थु टाइटेलखौ मिथिया। धनन्जयनि फेभरेट बड' एक्टर एक्ट्रिस? एक्टर एक्ट्रिसआ आङो सोरांखौ मोजां मोनो भाई, सोरां नार्जारिया, बिनि एक्सेन्टखौ मोजां मोनो। ओमफ्राय एक्ट्रिसआ
एक्ट्रिसा एक्टरा सोरां नार्जारि बेनि एक्सेन्टखौ मोजां मोनो आरो एक्ट्रिसा फुजि आब' पारमेश्वर बसुमतारिया सोंदों आदा नोंसोर भिडिअखौ मानो गोबावजों दिहुनो थाब दिहुनबा मोजां जागौमोन आदा जायखिजाया नोंसोरनि भिडिअखौ नायना जोबोर मोजां मोनो आदा थेंक इउ सो माच गिबियावनो पारमेश्वर बसुमतारि नोंथां जोंनि भिडिअ दिहुननाय लेट जानायनि जाहोनानो जाबाय गासिबो जोंनिया स्टुडेन्टस गोजा बिथांमोना स्कुलाव थाङो बल'आ जोंनिया बियो कलेजाव थाङो माने समफोरखौ मिलायलायनो हाया दाबो नै दाखालि बावैनि मा होनना बुङो जोङो मोनसे भिडिअ दिहुननायनि सिकुवेलखौ जों शुटखौनो खालामनो हायाखै गासिबो स्क्रिप्टफोरा रेडि दंखायो जों शुटखौनो खालामनो हायाखै मानोना दा प्रिटिमोनना एग्जाम सोलिगासिनो दं एग्जाम जोबबासो जों शुटखौ जागायगोन होननानै माने आखायाव लादों दा बै एग्जामनि थाखाय जोङो शुटखौ जागायनो हायाखै एन्ड थेंक इउ फर आस्किं आरो नेक्स्ट कुइसन धनन्जयनि हबिया मा आंनि हबिया फ्रेन्ड्सफोरदो गोजान जायगा बेलेग जायगायाव बेरायनानै जोबोद मोजां मोनो सारा बर' बिथाङा सोंदों हाय अके हेलौ फ्रि फायार इज बेन अर नट नोंथांनि बे कुइसनखौथ' माने आं एसेबां एकुरेटलि फिननायखौ होनो हानाय नङा मानो होनब्ला आङो बै गेमिं जनाव गैथ'वा गेमिंनि फिल्डआव बे रखम गैथ'वा माने आं एसे आपडेट मोनदों जे फ्रि फायारा कमप्लिटलि बेन जायाखै बेखौ टेम्परारि बेन खालामना दोनदों इन्डियान गभर्नमेन्टआ मानोना किसुमान प्राइभेसि इश्युसफोरखौ मोनदों बे गेमाव स' द्याट्स इट एन्ड नेक्स्ट कुइसन धनन्जयआ मा होनो के पइन्ट पप आइडल BTS TXT माने मा आच्छा आं इफोरखौ बारा नायाना प्रेमजित नार्जारि अफिसियेला सोंदों आदा नोंनि बयनिख्रुइबो थावसिन माने गोथावसिन नङि ओंख्रिया मा आरो आदाया बेसे फरायखो आंनि सोंथिया बिखिनानो फिननायखौ मोनगोन होनना आसा खालामो डेफिनेटलि मोनगोन फिननायखौ आंनि माने बयनिख्रुइबो गोथावसिन नङि मैगं आई गेस आङो बान्दा कबि अल कबिखौ मोजां मोना अल कबिखौ आं एकदमबारे खाराब मोनथारो मोजां मोना आङो अल कबिखौ स' बेनो आई गेस आं खाराब मोननाय आदारवाइज नारजि एन्ड गासैखौबो आं मोजां नाङो जानानै एन्ड आई गेस नोंथांमोनाबो मोजां मोनो आरो बिथाङानो सोंबावदों मा बेसे फरायखो अके एक्चुअलि आङो बे रखम बारा फरायाखै आङो ग्रेजुवेशनखौ खालामनानै फरायनायखौ दोनथ'बाय आरो फार्दार स्टाडि खालामफिनासै आङो जितु आंनि थांखि बेखौ आङो लानानै थांगासिनो दं दा जेनेबा आङो सिंगिंखौ जोबोद मोजां मोनो एन्ड आई गेस नोंथांमोनाबो मिथिगौ आं सिंगिंखौ बेसेबां मोजां मोनो आरो गान मेथाइखौ खननानै बेसेबां मोजां मोनो नोंथांमोना आंनि एलबाम्सफोरनि भिडिअफोरखौबो नुखाबाय जानांगौ आरो कभार्सफोरखौबो नोंथांमोना नुदों जानांगौ आङो बेसेबां मोजां मोनो स' बैखौनो जेनेबा स्टिक खालामना दंबाय थायो आङो नाजागासिनो आरोबाव जेनेबा निजायखौनो डेभेलप खालामनो थाखाय आरो बुहुमाव मोनथिजानो थाखाय आङो बेखौनो नाजागासिनो दं दा ओमफ्राय लोगोसेनो नैबे दा भिडिअ बानायनाय जितु कमेडि भिडिअस बानायनायाथ' दंखायो नालाय बेखौ जोङो बानायलांबाय थागोन बिब्दिनो नोंथांमोनखौ इन्जयमेन्ट होलांबाय थागोन द्याट्स इट थेंक इउ फर आस्किं ब्र' एन्ड ब्लेक पिंकफोरखौ मोजां मोनोना मोना मोनोब्ला बिसोरनि फेभरेट सं ब्लेक पिंकखौ नामखौ खोनादों खिन्थु आङो नाया ब्लेक पिंकखौबो नाया दैमालु मुसाहारिया सोंदों नों माब्ला हाबा जागोन आरो नों बहानि हाबाखौलाय आं दानो हाबा जाया आं दानोलाय हाबा जाया आं दासो क्लास 8 आव फरायो दानो हाबा जाया ओमफ्राय आङो तामुलपुर खाथरबारिनि हादोत सिं बिथाङा सोंदों आदा नोंनि हाबाया माला दानो हाबा जानो जादों आरो आङो दासो 16 बोसोरानो आङो ओमफ्राय धनन्जय फेभरेट बड' सं फेभरेट बड' सङा जाबाय आं मा जायो मिथिगोना जेनेबा मोनसे गोदान गान फैदो ओमफ्राय बे गानखौ फेभरेट सानना लाबाय आरोना ओमफ्राय आरो इनिख्रुइ आरो मोनसे गान फैबावगोन उनाव ओमफ्राय इखौबो मोजां मोनो ओमफ्राय इ फेभरेट मोननाया गैला जालाङो कनफिउज जालाङो फेभरेट सङानो गैया नेक्स्ट क्वेश्चन
बुडेश्वर फुड ब्लग्स बिथाङा सोंदों आं नोंसोरनि टीमनि आर्टिस्टफोरखौ लाना शर्ट मुभि प्रडाक्शन खालामनो हागोन ना प्लिज एन्सारखौ हर एक्चुअली शर्ट मुभिसफोरखौ प्रडाक्शन खालामनोथ' हागौमोन नाथाय जोंनिया माने मा होनना बुङो बेखौ शर्ट मुभि बानायनायाव जोबोद सम लायो आरो मा होनना बुङो बेनि थाखाय डाबिं थायो शुट थायो एकदम एक्सट्रा डिफरेंट माने गोब्राब सम नांगौ जायो शर्ट मुभि बानायनायाव स' बेखिनि समखौ नोंथांनो होनो हानाय नङा बाट नोंथाङा जुदि इयुनाव बा दा एलबाम्सफोर बानायनो सानदों जोंनि आर्टिस्टफोरखौ लानानै अब्ला नोंथांमोना डेफिनेटलि बानायजागोन आङो बेखौ दिनै बुंखाबाय नोंथांमोना जोंनि आर्टिस्टखौ लांनानै बै एलबामफोरखौ शुट खालामनो हागोन नो प्रब्लेम धनन्जय फेभरेट बड' फिल्म फेभरेट बड' फिल्म गैया आंना मेनखि दास बिथाङा सोंदों नानिया माबे गामिनि मा डिस्ट्रिक्टनि आरो बाबानि मुङा मा आरो आइनि मुङा मा आरो मास मोननैयाव खेबसेसे दुगैयो आङो खाथरबारिनि गामि आंनिया खाथरबारिनि ओमफ्राय आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय जोंहा बाबानि मुङा देबजित स्वरगियारि आरो आइनि मुङा कल्पना स्वरगियारि ओमफ्राय आङो गोजांबा मालाबा दुगैयो खिन्थु सानफ्रोमबो दुगैयो ओमफ्राय मालाबा गोजांबा दुगैया बिदिनो आरो धनन्जय फेभरेट सायख' सोरखौबा 1 बि बयस 2 रकेट मोसाहारि बि बयस अनजालि ब्रह्म बिथाङा सोंदों मा आदा आंनि मोनसेल' कुवेशन्स नों मा ओंख्रि जाना मोजां मोनो अके थेंक इउ फर आस्किं अनजालि स्पेशली आङो बर'नि गुबै जिथु मैगं मा होनना बुङो बेखौ अनला फाख्रिजों दाउ बेदर बेखौ आङो जोबोद मोजां मोनो सुनते ही मुंह में पानी आ जाता है ओके स' आं जोबोद मोजां मोनो बै अनला आरो दाउखौ मालाबा नोंस्राबो जानो लिंहर आं थांगोन थेंक इउ धनन्जयआ फिउचाराव मा जानो सानदों साइन्स लानानै मेकानिकेल इन्जिनियार जानो सानदोंमोन पबन दैमारिया बुंदों उन्दै स्टुडेन्टफोरनि थाखाय मटिभेशनेल हिसाबै फरायनाय बागै इन्टारेस्टिं पार्ट लाबोगोन होननानै मिजिंथिबाय डेफिनेटलि जों बेखौ सानगोन आरो बानायनो नाजागोन थेंक इउ फर साजेसन ब्र माहारि बर' बिथाङा सोंदों नोङो बेसे मायथाइनिफ्राय कमेडि खालामजेननायमोन नानि आङो 2019 निफ्राय खालामदों थेंक इउ सोंनायनि थाखाय निकिता बसुमतारिया सोंदों नोंसानि गामिखा नामा माने बिसोरो आर्टिस्टफ्रा जोंनि गामिखा नामा असे गामि नामा येस डेफिनेटलि गासैबो जोंनि सिफुं दा मेल'डिनि आर्टिस्टफ्रा जोंनि गामिनिनो खाथरबारि गामिनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बाट नाउ इट इज तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय जोंनि नाग्रिजुलि एरियानि खाथरबारि गामिनि गुबै खाथरबारि गामिनि जोंनि आर्टिस्टफ्रा and that's it thank you for asking आं बड' बिथाङा बुंदों बिनानावा इयुनाव मा जाहैनो इउटुबारखौनो जाहैगोन ना जब मायबाफोर बिदिनो आङो जबफोराव जों साना बिदिनो आंनि माबा थांखिया माने मोसानाय आरो बिदिनो एक्ट्रिस बड'फोरनि एक्ट्रिस गिदिर जानो लुगैयो मुंदांखा ओमफ्राय बिदिनो जबफोरखौ सानथ'वाखै आरो लोगोसे इउटुबखौबो सालायलांबाय थागोन आङो नोंथांमोना जुदि आंखौ अनबाय थायोबा फेन फेक्स बिथाङा बुंदों आदा अनजिमाखौबो नोंनि भिडिअफोराव लाबो डेफिनेटलि जों लाबोगोन मानोना अनजिमाया जोंनि बे सिफुं दा मेल'डि इउटुब चेनेलनि पार्टखा बियो बै गिबि खेब जोङो जेब्ला कमेडि भिडिअ स्टार्ट खालामदोंमोन बै समनिफ्रायनो अनजिमाया जोंनि चेनेलाव दंखायो आरो पार्टखा बियो जोंनि चेनेलनि आरो बेखौ आङो रिसेन्टलि फिन लाबोफिनगोन गेजेराव बेखौ लाबोथ'वाखैमोन बाट नाउ जोङो बेखौ लाबोगोन दा नोंथांमोनाथ' नुगासिनो दंखायो जाइलिस इउनिभार्स इउटुब चेनेलाव जे प्रिटिजों बियो ब्लग खालामगासिनो आइ होप बेखौ नोंथांमोना कमेडि भिडिअआवबो भेरि सुन नुगोन सानजारि बयस बिथाङा सोंदों नोङो मानो थाब ब्लग भिडिअ लाबोआ नोंनि गामिया मा आंना माने ब्लगखौ एगारनो मानि थाखाय टाइम लायो माने स्कुलबो थांनांगौ गोनां जायोना ओंखायनो थाबबो मोनफैनाय जाया स्कुलनिफ्राय ओमफ्राय दा सानदैसो एग्जामबो सोलिगासिनो ओमफ्राय थाब मोनफैनाय जाया मोनाबोखायो ओमफ्राय मोनानो एसां खालामजायाना ओमफ्राय
लाबोबाय थागोन लासै लासै ओमफ्राय आंनि गामिया तामुलपुर खाथुबलारि थामस्रि बसुमतारिया सोंदों जे आदा प्रिति आगेनि बिमाया मा जानायमोन उन्दैयावनो गैखाया नामा एक्चुअली वाट उन्दैयाव दङमोन प्रितिया देरनानैसो माने मादैया एसे गोब्राब बेमाराव गोग्लैनानै एक्सपायार जानायसै बेनोसै आरो नेरसोन बसुमतारिया बिथाङा सोंदों व्हाट्स योर नेम माय नेम इज प्रिति स्वरगियारि जायलि कुकी बर'आ सोंदों जे व्हाट इज योर रिलिजन प्लिज रिप्लाइ मी ओके डेफिनेटलि रिप्लाइ खालामगोन येस आंनि धोरोमा गुबै जिहेतु जोंना आगोलनिफ्रायनो दंखायो जोनोमनिफ्रायनो बाथौ धोरोम जोङो बाथौ धोरोमखौनो दा लानानै आवगायगासिनो आरो बेनो जोंनि गुबै धोरोम बिपुल बड' बिथाङा सोंदों नानि नों मा कालारनि दख'ना गाननो मोजां मोनो प्लिज अन्नानै रिप्लाइ खालामगोन आंनि दख'ना फेभरेटखौ कालारा ब्लेकबो मोजां नाङो ओमफ्राय वाइट गाननो लुगैयो ब्लेक एन्ड वाइट बे मोननैखौ साबसिन गाननो लुगैयो दिमुलिसा बसुमतारिया सोंदों आदाया दा मा खामानि मावगासिनो नोंनि न'खराव साबैसे ओके खामानियाथ' बे रखम जब गैया गभर्नमेन्टनि जब बे रखम गैया आङो आंनि मिउजिक प्रडाक्शननि खामानिखौ मावबाय थायो ओमफ्राय लोगोसे दा नै इउटुबनि भिडिअसफोरखौ दिहुनो बैफोरखौनो मावलाबायनानै थायो आरो लोगोसे आङो क्लासिकेलबो फोरोङो खननाय स' बेफोरखौनो मावनानै आं थायो आरो बिथाङानो सोंदों मा नोंनि न'खराव साबैसे जोंहा न'खराव साबा दं बाबा दं आइ दं ओमफ्राय आदा दं आङो ओमफ्राय सासे आगै दं गासैजों जोङो साबा जायो ओमफ्राय प्रिति थाबाय प्रितियाबो थायो जोंहानावनो स' बेजों मिलायनानै 6 जन जायो आरो पम्पि दैमारिया बिथाङा सोंदों आदा प्रितिनिया इन्स्टाग्राम दं ना गैया औ दङ रिसेन्टलि खालामदों नै इन्स्टाग्राम आइडिखौ स्क्रिनाव होना दोनदों आरो लोगोसे नैबे भिडिअआवबो डिसक्रिपसनाव होना दोनदों नोंथांमोना अन्नानै लिंकआव थुनानै फल' खालाम थेंक इउ हिरिम्बा बसुमतारिया सोंदों आदामोना मान्थलि बेसेबांसो पेमेन्ट मोनो एक्चुअली वाट रावबो इउटिउबार्सफोरा माने एरखम गावनि पेमेन्टखौ एक्जेक्टलि बुंनो हाया जे बेसेबां मोनो बेसेबां मोना मानोना बेयो भिउसनि सायाव सोनारो आरो लोगोसे नोंनि चेनेलाव बेसेबां एड्स फैयो बिनि सायावसो सोनारो माने आरो नोंथाङा जुदि भिडिअ हगाराबाथ' बुंनो नांला बेयाव डेफिनेटलि रेभिनिउ जेनेरेट जायोब्लाबो खम जायो एन्ड मान्थलि मोनहैयानोखा मालाबा ओमफ्राय जुदि नोंथांनि भिउसफोरा मोजां फैयो आरो कन्टिनिउ नोंथाङा जुदि भिडिअ हगारबाय थायो अब्ला रेभिनिउ जेनेरेटआ मोजां जायो आं बेखौ मिन्थिगौ मोजाङैनो एन्ड द्याट्स इट थेंक इउ बड'बय बिथाङा बुंदों आगे प्रिति लाभ इउ टु दादा धन नार्जारिया सोंदों बाजै लाबोगोन ना लाबोथ'वा बाजैखौथ' आं सानथ'वाखै मानोना आं दासो 16 बोसोर जादों आङो बाजैखौ सानथ'वाखै आरो बुहुमखौ नायबावनो लुगैदों हाबा जायैनि सिगाङावनो हाबाखौथ' लाखागोन इयुनावबाबो बाट दानो लाथ'वा होननानै आं सानदों गोजोनसार दैमारि बिथाङा बुंदों आदा प्रितिनि हबिया मा आंनि हबिया जाबाय आंखौ बांसिन जानानै मोजां नाङो बिदिनो चकलेट मेबि ओमफ्राय आङो बिदिनो लोगोफोरजों गेलेनो मोजां नाङो बेरायनो मोजां नाङो लोगोफोरजों ओमफ्राय बिदिनो डेन्सिंआवबो मार मोजां नाङो आरो आंनि हबि आरो डेन्सआ ओमफ्राय गैथ'ला खोमा सुदेम स्वर्गियारिया सोंदों आदा नोंनि बेस्ट एक्ट्रिस एन्ड एक्टर सोर प्लिज अन्नानै रिप्लाइ ओके स' आंनिया बेस्ट एक्टरा जाबाय सोरां जायबा गान्जा फाग्लानि एक्टर आं बेखौ जोबोद मोजां मोनो एज ए हेन्डसाम हिर' हिसाबै नङा लुक्सखौ लानानै आङो बेखौ बे रखम माने फेभरेटआव लाबोआखै आं बिथांनि एक्टिंखौ जोबोद मोजां मोनो बिथाङा जोबोद मोजां माने फावखौ खालामो आसा खालामो आरो मोजां दिहुनलांनो हाबावगोन आरो एक्ट्रिसआव दङ आंनि फेभरेट हिसाबै एनि गेस गाइस ओके स' आंनि फेभरेट एक्ट्रिसआ जाबाय हेलिना बेयो माने ओरैबायसा मोजां एक्टिं खालामनो रोंगौना आइ एप्रिसिएट दैट रियेलि शी इज अ टेलेन्टेड एक्ट्रिस इन आवर बड' इन्डास्ट्रि आङो बिनि एक्टिंखौ जोबोद मोजां नाङो आसा खालामो बियो बे रखमनो मोजां मुभिस एलबाम्सफोर दिहुनलांबाय थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय बिथांनिफ्राय जों मा बर' बिथाङा बुंदों योर फेभरेट दाउ ना अमा ना दाउ
आंना फेभरेटआथ' अमा नङा दाउसो आं अमा एसेबां जानो मोजां नाङा दाउसो जानो गोथाव मोनो जोंमा बर' जोंमा बर'नि सोंनाया जादों your favorite अमा ना दाउ बर'नि फिसा नालाय अमायानो जाखागोन मिथि गेमार्सआ सोंदों ब्र मानो एसे दिन भिडिअ होआखैमोन प्रब्लेम्सफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो मोननैसो इन्टारनेल प्रब्लेम दंमोन बेफोर दा लासै लासै सल्युसन जानो हमदों दा जोङो लासै लासैनो बानायलांबाय थागोन लासै लासैनो नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन मानो होनोबा कमेडि भिडिअस मोनसे बानायनायाव जोबोद सम नांगौ आरो लोगोसे मेहनत नांगौ जानला मानला बानायबाथाय जाया मोजां सानै हयै बानायनो गोनां जायो जाहाथे नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनो आरो जोंबो बानायनानै मोजां मोनो स' मुभिस बानायनायफ्रा एसे सम लायो माने स्क्रिप्टनिफ्राय नोंनि डाबिंनिफ्राय शुटिंनिफ्राय आर्टिस्ट प्रिपारेसननिफ्राय फारसेनिफ्राय सम लायो स' बिनिखायनो एसे लेट जायो एन्ड लाबोगोन बिब्दिनो लासै लासै एन्ड थेंक इउ फर आस्किं प्रेम बसुमतारी बिथाङा सोंदों प्रितिनि एड्स आंनि एड्सआ दा मार्चनि 4 15 जागोन 15खौनो सानना ला प्रितिनि फेभरेट बड' एक्टर एक्ट्रिस आंना पुजा आरो गांजा फाग्लानि एक्टरा सोरां बिसोर सानैया आंनि फेभरेटसिन SD स्टुडिअ'आ सोंदों आदाया प्रडिउसार जानो गोसो दं नामा प्रडिउसाराथ' बे रखम हायाखै माने स्मल जोंनि भिडिअसफोरखौनो प्रडिउस खालामलाबायो एरखम बाजेटबो थाया जोंनियाव फिसा फिनलाखौनो जोङो प्रडिउस खालामनो थाखाय एसे गोब्राब जायो बाट खालामलांगासिनो आरो जेने थेने आदाया फांसनफोराव सं खननो लिंहरबा फैगोन ना फैया डेफिनेटलि आं थांगोन आरो आं थाङोबो बैसागु फांसन्स आरो गुबुन गुबुन फांसन्सफोरावबो आं थाङो लिंहरबाथाय इनभिटेसन होबाथाय आं थाङो आरो बिथांमोननि स्टेजाव थांनानै पारफर्म खालामहैयो थेंक इउ स' माच फर आस्किं ब्र अके जों मा बर'आ सोंदों एबार मा योर फेभरेट अमा ना दाउ बेथ' गोब्राबानो मोननैखौबो मोजां मोनो आं मोननैबो फेभरेट अमा आरो दाउआबो गोथाव ओमफ्राय अमायाबो गोथाव मोननैखौबो गारनो हाया प्रितिनि फेभरेट बड' सं आंनि फेभरेट सङा नामखौनो मिथिलालै आं एसां एबे मा होनो सना सङा इबे ओमफ्राय आखाइ नोंनि आखाइ हमना बेबो आंनि फेभरेट सं ओमफ्राय बुहुत दोङोलै खिन्थु इ मोननैया बांसिन फेभरेट आरो गोजोनसार दैमारि आदा धनन्जयना जेब दंना गैया आंना जेब गैयालै JP इस्लारिया बुंदों मा नोंसोरनि भिडिअफोरखौ नायना मोजां मोनो आदा थेंक इउ स' माच डियार एसेबां जोंनि भिडिअसफोरखौ अननाय होनायनि थाखाय आरो आसा खालामो जों बिब्दिनो नोंथांमोनखौ रंजा होलांबाय थानो हागोन जोंनि भिडिअसनि थ्रुयै आरो लोगोसे नोंथांमोनाबो जोंखौ बिब्दिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामो थेंक इउ प्रितिनि फेभरेट बड' फिल्म आंनि फेभरेट बड' फिल्मा अरनाय आरो गानजा फाग्ला बे मोननैया ओमफ्राय धनन्जया गावनि मबाइल दंना गैया दुखुनांथाव बाथ्रा सोंबाय नों आंनाव मबाइल दंमोन बाट दाख्लै तामुलपुर थांनानै नुद' मा अबस्था जादों देबजित ब्लग बिथाङा सोंदों मा ब्र नोंसोर फिउचाराव मा खालामगोन फुल फिल्म लाबोगोन ना लाबोआ फिउचाराव एक्चुअलि फिउचार हु नोस बेखौथ' आं दा डाइरेक्ट थांखिना बुंनो हानाय नंला जे फुल फिल्म लाबोगोन ना लाबोआ मानोना फिल्म मोनसे बानायोब्ला गोबां खरसा थाङो ओमफ्राय लोगोसे क्रू मेम्बार्सफोरबो गोबां नांगौ जायो गोबां खस्थ' दं पस्ट प्रडाक्शननिफ्राय शुटिंनिफ्राय स' दा सानथ'वाखै बिनि बागै आइ गेस फिउचारफोराव जुदि जायोब्ला जोङो लाबोगोन बेखिनि जुदि सुबिदाखौ जों मोनोब्ला अब्ला जोङो डेफिनेटलि फुल फिल्म लाबोनो थाखाय नाजागोन बर' इन्डास्ट्रियाव प्रितिनि फेभरेट साइक' सोरखौबा से बयस टु रकेट मुसाहारि आंना सानैबो फेभरेट बि-बयसआबो आरो रकेट मुसाहारि आदायाबो सानैबो फेभरेट आंना गोजोंसार दैमारि बिथाङा बुंदों मा आदा धनन्जयजों प्रितिजों मोनसे रमान्टिक मिउजिक भिडिअ लाबोनोथ' सानो फंबाय गानाबो दंखायो आंनिनो रमान्टिक मोनसे मेथाइबो दंखायोमोन बाट दा फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखायनो शुटखौनो खालामनो हायाखै मानोना मोजां मोनसे केमेरा नांगौ ड्रन्सफोरखौ आजिखालि नङाबाथाय मोजांखौनो नुवा एलबामसफोरखौ स' बैफोरनि फाइनान्सखौ खालामथ'नो हायाखै नोंथांमोना बिनि बागै एसे थाबैनो आपडेट मोनगोनखौ आं आसा खालामो थेंक इउ फर आस्किं आरो नोंथांमोना आंखौ इन्स्टायाव फल' खालामनो गोसो दंबा खालामनो हागोन नैला इन्स्टाग्राम आइडिया स्क्रिनाव दं आरो बे भिडिअनि सिङाव डिसक्रिपसनाव लिंकआबो दं थुलुंगा बरगयारिया सोंदों ब्र
आंनि मोनसे सोंथि नोंसोरनि मेम्बार्सफोरनि फेमिलियाव साबैसे सोद्रोमा आरो मा मावो बेनि बागै एसे मोजाङैनो खोन्था लाभ फ्रम क'क्राझार लाभ इउ टु ब्र अके माने गासिबोथ' जोंनि मेम्बार्सफोरा स्टुडेन्टसफोरानो आरो पेरेन्टसफोरा बिदिनो लेबार्स बांसिनानो लेबार्स मावो बिदिनो जोंनि न'खरफोरा सोलिलाङो थाब थुबनो बे रखम हाइ प्रफाइलनि गैया जोंनि आर्टिस्टफोरा आरो सोरनिया बेसेबां दं बेखौ नोंथांमोननो उनाव खोन्थासिगोन ब्लगनि थ्रुयै जोंना प्रिटिया ब्लग खालामगासिनो स' बिथांनि ब्लगनि थ्रुयैनो माने नोंथांमोननो खोन्थिगोन अके स' 2022नि Q&A भिडिअ'आ एसेनोल'सै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासैबो सोंनायनि फिननायखौ मोनजोब्बाय गोसो गोरबोनिफ्राय वान्स अगेन थेंक इउ स' माच नोंथांमोना जोंनि फारसे एसेबां इन्टारेस्ट होनायनि थाखाय आरो जोंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना इयुनावबो बिदिनो अनबाय थागोन आरो जोंबो नोंथांमोनखौ नाजालांगोन एन्टारटेन खालामनो थाखाय बेनि मा होनो गोदान चेनेल जायलिनि इउनिभार्सआव दा क्रिएट जाबाय गोदान अलमस्ट नोंथांमोना जोबोद अननाय होदों बेनि चेनेलखौबो बेनि थाखाय Thank you so much. ओमफ्राय लोगोसे नै भिडिअ फैगासिनो बेक टु बेक बिनियाबो फैगोन लासैनो दा एग्जामबो सोलिगासिनो नालाय बेनिखायनो दा शुट खालामथ'नो हायाखै शुट खालामनाय दङ हगारगोन लासैनो ओमफ्राय लोगोसे मा होनना बुङो जोङो कमेडि भिडिअखौबो लाबोसिगोन बारा गोबाव गैला एग्जामाबो जोबनो हमबाय लासैनो एन्ड बेनोसै थेंक इउ स' माच फ्रम द डेप्थ अफ my heart and hearts too. Thank you. Thank you. Love you guys.